बुंनाय जासिबाय दिनै 2028 मायथाइनि इंराजि गोदान बोसोरनि सेथि सान बे सानाव आङो जोंनि बड'लेण्डआव थानाय आसामाव थानाय भारताव थानाय आरो मुलुगाव थानाय साफ्रोमबो जोंनि नोगोरारिफोरनिसिम आंनि गेदेरफोरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैफोरनिसिम जासिबाय आरो इंराजि गोदान बोसोरनि गेजेरजों जोङो जोंनि गेजेराव अनलायनाय फोथायलायनाय गोरोबलायनाय बुजिलायनाय बे थासारिखौ जोङो जोंनि गेजेराव लाबोनो हाथों आं बेखौ मिजिं खालामदों आरो गोदान बोसोरनि गेजेरजों गुबुन गुबुन हारिनि गेजेराव हारिमु सुबुं आरो गुबुन गुबुन गोरोबथा खौसेथि आरो बायदि रोखोमनि गोरोबथा खौसेथि आरो दावगानाय आरो गोहोजों लोगोसे खौसेथि गायसननो हाथों आं बेखौ मिजिं खालामगोन गोदान बोसोरनि गेजेरजों गोदान जोलै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनिसिम गोदान मोनदांथिफोर गोदान खाबुफोर गोदान सिमांफोर गोदान जागायजेननायफोर गोदान नोजोर गोदान मिशन लानानै दावगालांनो हाथों आं बेखौ मिजिं खालामगोन गोदान बोसोरनि गेजेराव भारत आसाम आरो बड'लेण्ड ओनसोलखौ रैखाथि थामोनथाय आरो जौगाथाय गायसननायजों लोगोसे गोदान मुलुग विकसित भारत भाइब्रेन्ट बड'लेण्ड स्मार्ट बड'लेण्ड जौगाखां बड'लेण्ड गोहोगोरा बड'लेण्ड दानो हाथों आं बेखौ मिजिं खालामगोन आरो जोङो 2020 मायथाइनि जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोरोबथाखौ 100% मावफुंनांगौनि थाखाय जोङो मोजां बिथांखि लानानै जों दावगानो हागोन आं बेखौ मिजिं खालामो जोंहा गामि सोसननाय जा सिमा बारायनाय समष्टि बारायनाय फसंथानफोर गायसननाय थोंजों रांखान्थियारि थिसनथाय आरो गोबां बेबादि बायदि बायदि दफाफोरखौ जोङो बे गोदान बोसोराव जों मावफुंनो हाथों आं बेखौ मिजिं खालामगोन आरो गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै जिखिनि जोङो नोगोरारिफ्रा बा लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि सुबुंफ्रा जे रंजानाय बाजानाय मोसानाय मुसुरनाय खालामगोन बे खालामनायाव रावहाबो जाहाथे जेंना गोनां जाया रावनिबो जिउआ जाहाथे खहा जाया बिनि थाखाय आङो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो आर'ज खालामबाय आरो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि जिउआ जाहाथे बयबो गोजोनै बारलांथों आरो 1 बोसोरनि थाखाय जों जेब्लाबो मोजां सानस्रि मोजां आदर्श मोजां दाजाबथियारि आखुथायजों जों दावगानो हागोन आं बेखौ बे गोदान बोसोरनि गेजेराव आं मिजिं खालामो गोजोन्थों।